खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। जोहोलाव सोमला बसुमतारीनि 27थि थैनाय सान। बे सानखौ उदखारि बेरेखा सान महरै दुलाराय बर' फरायसा आफादा फालिदों। लोगोसे बे सानजों लोब्बा लाखिनानै थै दान होनाय हाबाफारि लायो। सानसेनि हाबाफारिजों दुलाराय बर' फरायसा आफादा जोहोलाव सोमला बसुमतारीनि मंखरसालि आरो जोहोलाव सोमला बसुमतारीनि पार्कआव खुंफुंदों। हाबाफारि बायदि जोहोलाव सोमला बसुमतारीनि मंखरसालियाव बिबार बावजेनो बिथांनिनो अनजालि बिसि भानुमति बसुमतारीया। मख'नो गोनांदि जोहोलाव सोमला बसुमतारीखौ उदखारिया गावथारदोंमोन। उदखारिनि बेरेखा सागान होनाय हाबाफारियाव गिबि सागान होजेनो क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि एस'सिएट प्रफेसार डक्टर बेल्ल' के कार्जि बिथाङा। लोगोसे बे हाबाफारियावनो नुजाथिदोंमोन आरो बाहागो लादोंमोन रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारिया। एक्सननि मावथि बिबानगिरि बिथांमोननिसिम फुंबिलिनि गाहाम हामलायनाय आरो खुलुमनायखौ आं बावहरदों। दिनै उदखारि बेरेखा सान एन्टि टेररिज्म डे आरो जोहोलाव सोमला बसुमतारीनि 27थि थैनाय सान एबा मुंख्लं सान आरो बे मुंख्लं सानखौ गोलाव समनिफ्रायनो जोङो उदखारि बेरेखा सान महरै मोनसे सिम्बलिक आरो माहारियाव गोजोन गायसननाय, माहारियाव अहिंसानि थासारि, हिंसा गैयै मोनसे समाज गायसननाय आरो जोहोलाव सोमला बसुमतारीनि जे मोनसे सान्थौ आरो सानस्रि, बिथांनि हारिनि फारसे अननाय, हारिनि फारसे बाउसोमनाय, बेखौ अराय गोजोर खालामनायनि मोनसे थांखिजों दुलाराय बर' फरायसा आफादा खुंबोदों आरो दिनैबो फिन जोङो बे सोमला बसुमतारीनि बे मोनसे गोथार थावनियाव जोङो बयबो थुबुर जानानै माहारिमान आरो माहारिनि थामोनथा रैखाथिखौ अरायबो खौसेथिनि मोन्थोरजों जौगालांहोनो थाखाय जोङो हाबा मावलांनो थाखाय खेबसे थुबुर जादों। दा बे दिनैनि मेहेरगोनां हाबाफारियाव बाहागो लानाय जोंनि आलासि बिथांमोन हमारा अखोमर स्टेट इनफरमेशन कमिशनार सम्मानीय समुद्रगुप्त काश्यप डांगरिया आरो बे हाबाफारियाव जोहोलाव सोमला बसुमतारीनि मुसुखायाव बिबार बावनो थाखाय लिंनानै लाबोजानाय जोहोलाव सोमला बसुमतारीनि आंगो बिसि बाजै भानुमति बसुमतारी आरो बिथांनि नखरनि सोद्रोमा बाय बाहागि फंबाय रबेन बसुमतारी आरो गासै नखरनि सोद्रोमा बिथांमोन बे हाबाफारियाव बाहागो लानाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि लोगो आफादगिरि गाहाय नेहाथारि मावथि बिथांमोन, बर' थुनलाइ आफादनि मिरुनि आरो जिल्लानि बिबानगिरि नोंथांमोन, मानगोनां आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि बिथाङा दसे समनि उनाव सफैगोन। बे हाबाफारियाव हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि बिथां बाहागो लादों, बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रार मानगोनां बिथां बाहागो लादों, क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि प्रिन्सिपाल बिथाङा बाहागो लादों, लोगोसेनो आइजो अनसाय आफादनि बारग' लोगो आफादगिरि बायदेव बिथांजों लोगोसे थुनलाइ बिथिङाव साहित्य एकाडेमि मोननो हानाय गेदेमा बिथांमोन दङ, बिटिआरनि मानगोनां इएम बिथांजों लोगोसे गासै मानगोनां बिथांमोन। आङो गोलाव एड्रेस खालामनो नागिराखै। फुंबिलि समाव बङाइगाव आरो क'क्राझारजों गोबां जुब जुब अखा हादों आरो एसे दा सानजौनाय लोगो लोगो बेयाव सान्दुङा स्राङै दुंबाय। जोङो मिजिंथिदों जे दिनैनि हाबाफारिया मोजाङै जाफुंसारगोन। जों बयबो मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरसेनि जे हाबाफारिफोर बेनि गेजेराव जोहोलाव सोमला बसुमतारीनि 30 जुलाइ बे एन्टि टेररिज्म डे आरो बड'फानि जोनोम सान 31 मार्च फरायसा सान फालिनाय, बड'लेण्ड सोमावसारनायनि मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङै बड'लेण्ड मुंख्लं सान फालिनाय आरो बेबायदि गोबां माखासे हाबाफारिफोरखौ जोङो मेन एजेन्डा हिसाबै
मेन दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबाफारि हिसाबै मिरु आफादजों लोगोसे जिल्ला आफादनि बानजायनाय जों खुंबोबाय थादों आरो दिनैनि जे हाबाफारि दङ बे हाबाफारियाव उदखारि बेरेखा सानजों लोगोसे दिनैनि समनि रिलेभेन्सिखौ नायनानै Beat the terror of drugs and human trafficking. Drugsनि हेंथायै सुबुं मानसि लांखारनायनि हेंथायै जि मोनसे अभियान जि मोनसे केम्पेइन समाज आरो हारिखौ गुबुंले खालामनो नागिरनाय बे थासारिखौ जोङो फोजोबस्रांनो थाखाय बा बेनिफ्राय उदां खालामनो थाखाय बे मोनसे टीम जों सायख'नानै लादों आरो लोगोसेनो दिनैनि बे सानाव बे मोनसे महत्वपूर्ण परिबेशआव दुलाराय बर' फरायसा आफादा चिरां जिल्ला आरो क'क्राझार जिल्ला मिरु आफाद जथायै दिनै बे थावनियावनो जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि मुङै गायसननाय सिभिल हस्पिटाल आरो लोगोसे क'क्राझार आरएमपि सिभिल हस्पिटाल जोङो 200 इउनिटनि बारा बेयाव जोङो ब्लाड डनेसन केम्प थै दान होनाय जायफोरा गोब्राब थासारिनि बेमार आजाराव भुगिनानै दङ जायफोर माखासे थासारियाव दिनै गोबां एक्सिडेन्ट जायो गोबां माखासे थासारियाव हस्पिटालाव ब्लाडनि क्राइसिस जायो ब्लाड मोननो थाङा बेबायदि परिबेशखौ नोजोर होनानै जों ब्लाड डनेसन केम्प बेयाव दिनै बे माने शान्तिनि बे परिबेशआव जोङो ब्लाड होनो थाखाय सुबुंथिनि मदद होनो थाखाय जों हाबा मावनो थांखि लादों लोगोसेनो बाक्सा जिल्ला तामुलपुर जिल्ला आरो उदालगुरि जिल्लायाबो ब्लाड डनेसन केम्प दिनै खालामदों आरो 300निबो बारा इउनिट ब्लाड बड'लेण्ड ओनसोलाव ब्लाड बेंकआव दिनै मजुद लाखिनो थाखाय जों मोनसे थांखि लादों